गेजेराव खुंफुंजानो माखासे सानल' दंसै बर' थुनलाइ आफादनि खुंगा 62थि बोसोरसालिया जथुम्मा नंगौ बे खेबनि जथुम्माखौ क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय पाटगाव रानि खालायस्रि फोथाराव गाजा गोमजायै खुंफुंगोन दासान्दि मिरु बर' थुनलाइ आफादनि खुंगा 62थि बोसोरसालिया जथुम्मानि मोनफ्रोमबो बिथिङाव बानायफुंनाया हर सान सोलिगासिनो बेनि गेजेरावनो फैगौ जथुम्मायाव मेहेर गोनाङै दिन्थिफुंनो थाखाय बे समाव लाइमोनफोरनि मास पास सोलोंनाय आरो गुबुन बिथिङाव फोरोंथाय लानायाबो सोलिगासिनो दं पाटगाव ओनसोलनि जोंमा बर' फरायसालि आरो पाटगाव गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि फरायसाफोरा दासान्दि मास पास गेलेनाय एबा फोरोंथाय लानायखौ समायनायै नुनो मोन्दों बे जथुम्मानि थाखाय दिन्थिफुंनो साखाफारा जानाय लाइमोनफोरनि मास पास गेलेनायखौ फोरोंथाय होनानै फोरोंगुरुआ मा बुंदों फै आबुं बाथ्राखौ मिथिना लानि नैबे जानो गोनां 62थि बर' थुनलाइ आफादनि जे कारिकुलाम बेहाय जोंनि पेरेडखौबो मोनसे सोफानाय जादों दा बे पेरेडखौ जोङो साथाम इन्सट्राक्टर हिसाबै जों फोरोंगासिनो दं गथ'फोरखौ आरो जोंनि गथ'फोरखौ फोरोंनाया 80-85 बेबायदि पारसेन्टआव जोङो फोरोंनो हाबाय दिनैसिम नाथाय जोङो गेजेराव मोनसे गेप थानो गोनां जादों नङामोनब्ला जोङो दिनैसिम 100%खौबो हानो हागौमोन जिहेतु नैबे सानब्रै सानबा दंबावो जोंहा सानथामसो दंबावो बे सानथामनि गेजेराव जोङो जोंनि मावनो गोनां खामानिखौ जों कमप्लिटलि मावजोबगोन आरो हागोन आरो जोङो हानायनि लामायाव फैखाबाय दा बाराद्रायखौथ' फोरोंनांगौबो गैया नालाय जोंहा माखासे जों नैबेहाय जे प्रग्रामखौ लादों बे प्रग्रामखौनो जोङो जेसेबां नांगौ बेखौ जों मोनगासिनो दङ आरो नोंथांमोन खोनानो मोनदों जे नोंथांमोना सिगाङाव जे भारतारि मोनसे सानथ्रि हान्जानि साफा सोद्रोमामोन औ नंगौ आङो श्री कालेन्द्रनाथ बसुमतारी आङो अल इन्डिया BSFनिमोन दा बाहाय आङो रिटायार लानानै फैनाया गोबाव सम जाबाय अब्लाबो नैबे समाजारि बिथिङाव लिङोब्ला बाहाय खामानि मावनायाव इच्छुक दङ आरो मावनानै होयो सिगाङावबो खालामखांबाय आरो नैबे जोंहा आंनि आगदाथिंजाय दङ सुक्राचार्य ब्रह्म बिथाङाबो मेघालय पुलिसनिमोन बिथाङाथ' आंनिफ्राय सिगांसिन पेन्सन फैनाय बिथाङाबो एकदम मोदोम गुदुंथार देहाया बोरायब्लाबो नाजानायखौ नागारा आरो नैबे सार सासेखौ जों देग्लाय लोगो मोन्दों लकेलनि बेनिनोखा बिथाङा CRPFआवमोन दा बिथाङाबो जोंजों थाफानानै देग्लायनिफ्राय जोंनि बे समाजारि बिथिङाव बिथांनि मुङा सिनायथि बसुमतारी बिथाङाबो जोंनि नैबे समाजनि सिबिनायाव बर' समाजखौ मा खामानि मावनो नागिरदों बेफोरनि सायाव एसे जोंजों दा मावफाबाय नेक्स्ट बोसोरफ्राव बबेहायबा जाबावोबाबो लेङोब्ला जों बादा गैया होननायाव जोंनाव थायो आरो दा समाजनि बिथिं बादियै फरायसाफोरनि बाहागो लानायखौ माबायदि मोनदों नोंथांमोना फरायसाफोरनि दा जायफोर बिथांमोनाखि पेरेडआव बाहागो लादों दा नै बिसोरो जों जे जिनिसखौ फोरोंदों बिसोरो थाबैनो जोंनि फोरोंनायाव केपचार खालामनानै रोंगौथिखौ मोजां एडभान्स लादों आरो दा जिहेतु जोङो सिगाङाव 10 दिन फोरोंनो मोन्दोंमोन बिनिफ्राय बिसोरहा फरिखा जादों फरिखानि थाखाय जोङो बिसोरखौ 16 दिन 17 दिन बेबायदि गेप दोननांदों बिनिफ्राय नै दाखालिसो दिनैजों सानथाम जाबाय आरोना बेजों सानथाम जाबाय बेहाय नुफिनबाय जे जों बै फोरोंबोनानै गारबोनायखौबो बिथां फरायसामोनहा कभार खालामनानै लादों आरो मोजां सोलोंनानै लानो हादों बेहाय जोङो मोनसे नैबे जोंनि माने समाजारि जे बिथिङाव जों फोरोंनांगौआ माखासेल' जाथारो आरोखि बै जोंनि डिफेन्स लाइन्सफ्राव थांनांगौब्ला बिसोरो नैबे साबधान बिस्राम फिजिकेल बे माबाखौ बेसिक ट्रेनिंखौ माखासे मोननाय बादि जायो आरोखि माने कमप्लिट नाङाबा मोनाखैबाबो माखासेखौ बिसोर हागोन आरोखि साबधान बिस्रामा ओरैनोबाबो जेनेरेल स्कुलफ्राव थाखायो खिन्थु बिसोरनि साबधान बिस्रामजों बैसोरनि जे स्कुलनि साबधान बिस्रामजों बिराद डिफारेन्स जागोन आरो माने नै बिसोरो जों जे फौजियाव जेखौ मोन्दोंमोन जों बिनि बेसिक ट्रेनिंनि 0.5% जों बिसोरनो फोरोंनो हाबाय आरो दा गथ'साफ्रा बिराद एडभान्स जों बेखौनो गोजोननाय मोन्दों आरो जोंहा दा आरो खाथियाव जोंनि पेरेड कामान्डार दङ आरो पेरेड कामान्डारखौ जों आइजोखौ बासिनानै लानो हादों आइजोआबो जोंना बे माबाया स्टुडेन्टआ जोंना बिराद मोजां माने जेरावबो आखा फाखाथार आरो बा बांद्रायसो बुंनाय जागोन आखा फाखाथार ओमफ्राय मोजां हायो आरो